वांसुकमु थाबावैजों एडिशनाव 25 বছর সিপিএম যেভাবে চালুকা जों हायखि चालुकला दिल्ली थांनानै प्रधानमंत्री मालायनाय टाउनशिप और कलेज मातलांनायजों हासपाताल मातलांनाय हार्ट सार्जारि खालामनो मतो परिस्थिति मातुकनायजों सुदै मूत्र दुसनि ठीक मतो डाक्टर जिगरि गुतिफोराव आइते मन बागिबा वांसुनाय चिता परि दियो তুই বড় হই তুইও নিয়ে আসে খরচ ধরি বসাই তুই জায়গায় আমার ফুল খাই কিডনি নষ্ট হই ঠিক আছে মরম বাগিয়েছে जों নেতা মনি বাগিয়েছে সরকার মনি বাগিয়েছে পরিবর্তন নব বুঝি দি তাকে বুঝি দি और दाबी उग्लबो सिनि थांदे इंटरनेशनल कोर्ट नि उग्लबो सिनि थांलाय आनो नक सेलु ट्रिना नांनाय आनो नक भाइगि बुजाय मारनाय कमति बेले देसिं याइते बिखारी बायफोनो जों कम मा सानाय जों नेताब्ले अफिसार बायबो मा सानाय बिग्रा बायबो मा सानाय खायजुआ गोनां बायबो मा सानाय बियादि गोनां बायबो मा सानाय हायगिसे जों जनसेवा खायमाना सादा फुंलाय सिनि मंच गाहाम गाहाम तांलायो निजेनि यूट्यूब खुलक लायो रेकर्डिंग गाहाम गाहामकै यूट्यूब सालुगै जनगण ठगगै आइगेले बर कोनो दिन किन्तु ची बर कासै नि राजानु कुदी बाई ताके ताम काइगा खमा सानते काइ जे जाति सारा दिन रात कुदुगै ताके कि बुरान बर खेपे दैका मरम साबो राजानु बिरुद्ध आइगै खेपेने ताका आसल नक नुक फुरुजा फियाके लुका तो खमा सान अबरन खालि जों तामासायमोन बाबा आङा बिचारै प्राइवेट फरायना थांगुरो आं क्लास 8 मासा माहायसिला जों सारा पाता मुखस्थ खायसिकाबो तो संगा खुजोगि मालिया सालुक संप्लेस गाके बोले सारा बय आरो सालुक संप्लेस इहा के बोले सिरियानो वाइट सबाय सारा पाता मुखस्थ खायसिका रकाय बोलगा बसाव चाचा नासिदा होय सिरिया आज राजानो विरुद्ध खाइने आगरु पाहिनो सुप्रीम कोर्ट नि इंटरनेट कोर्ट थांनाय बरकसे राजानो कुटुकमान 2 दिन गुटुगु लगा साइ दङ आनो खमा खाइ तामासायमोन जोंहा बरबाय हामसा नांनाय किन्तु हामसानि कोर्ट न थाइया नि गावरानि खाइखाइ जों थांजानाय ननो सेलुट्रियान हामसा नांनाय केवल कतन करे हाइते कतन समान मंत्री बो समान बुट नै बो समान नै ओ बुट इसे आं मंत्री बिन मर्यादा मानार नै बिन कम मा खानानै सबाय सानान मुजिया तातो नंगर फाइ किनु फानमानका आशा करे आगामी दिन बक्तिजा लिमान सिंने आं संगु आइते दिन 20 दिन परे एक टेस्टिं का ए गोबां कक सालि आइते गोबां कक तो इलेक्शन नै फादार फाइनै अरलोक सावो थांमा गेटे कैसे कक सालनाय थांसा की थांसां लाइ खाबलाय थिति तागाय थागाबले ओ थाइजा बाइदो सिगान कक नम बुजुनांति एक बार ना पारिले देखो शतबार वाइसेस जों मालिया शतबार जों चेष्टा नाखि अवश्य थांजांने आगि समाचरण खाइगा नगेन्द्र जमातिया खाइगा नुगि देब्रत कमाय खाइगा थैजा गाय उंलांगिया थांजांलांगिया इनि महाराज खाइने इन्नाय लाइ इंडिया वागी विराट कोहली सं महेंद्र सिंह धोनी सं फाया प्रो खाली पाकिस्तान में थंगाय क्रिकेट हारि माइचा एंदा वाखै 30 दुंगया फ्राय तानि पाया मने उलगा क्रिकेट सा नाइबे आइया कारखान नाइबा महेंद्र सिंह धोनी सं बांग्रा जरा खनाय दुइ दा सागादा सोब्रागि उलगा वाइसा वर्ल्ड कप चेम्पियन उनथागा मसलाय जे बरो खिन्नाय दं थांसा टीम मालिया हन्नाय दं नांसाव थांसां मानो बाकुरो एक बार ना पारिले देखो सको बार चेष्टा नाखै तब थांसा माखैने थांसानि सिन शक्ति नै जतनो बेलाय हामबाय जों थांसानो ग्राक खैनानै थांसा दिया मा गखनाय मोनसे कक साइनो आंनि ककरन मथाखा सिनि दिप्रागा 5 ब्लक 2 सबाय ब्लक 2